बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों गसाइगाव दख'रा एबसुनि बानजायनायाव हारिमुआरि मावबादा। गुबुन गुबुन दख'राफोरा दासान्दि हारिमु मावबादा खुंगासिनो थानाय बायदिनो गसाइगाव दख'रा एबसुआबो दिनैनिफ्राय जागायनानै गासै 6 साननि हाबाफारिजों दख'रानिनो सिङाव थानाय बड'लेण्ड दरबार बिनाखाथायाव हारिमुआरि मावबादा खुंफुंनाय जादों। बे हारिमुआरि मावबादायाव आथिखालनि लाइमोनफोरनो बर'नि दोरोङारि दामजु खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बैसागु मोसानाय बायदिफोरनि फोरोंथायखौ होनाय जागोन। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि काम्फा बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, गसाइगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोर, गसाइगाव ओनसोलनि हारिमु सिबियारि, गोबां सानसुमैफोर आरो गोबां लाइमोनफोरा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि बर'नि जारिमिनारि हारिमुनि जे लेजेन्डारि बे ओनसोल जोंनि मानव गेदेर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिनि जोनोम थावनियावहाय दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हारिमु मावबादा बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। खोब गोजोननाय मोन्दों बेवहाय बाहागो लानानै गोबां हारिमुजों सोमोन्दो थानाय गागि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जायखौ जोङो बर'नि फिचार फिल्म होननानै जोङो आलायारन जे नेसनेल एवार्ड मोननाय बेखौ जोङो बेवहाय बाहागो बा फाव खालायगिरि गाम्बारु माहाजोन जायखौ जोङो बुङोमोन बे फावगिरि मानव गेदेर बिथाङाबो बाहाय बाहागो लादों आरो गोबां माने जात्रा गानजों सोमोन्दो थानाय गेदेमा सुबुं बिथांमोना बाहागो लादों। दा दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जोंनि जे गेदेमा जाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारी लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गोबां गेदेमा हारिमुखौ सिबिलांनानै जाय बिथांमोनहा दिनै रुंसारि जालांबाय। जोंनि गेजेराव जोंनि राव हारिमु थुनलाइजों लोगोसे जोंनि जे कालचार बागुरुम्बा मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय बा फक कालचार बा जोंनि फकखौ फोथांनानै लाखिबोनाय आरो नैबे पर्यायाव लाबोनानै फैनाय जाय लेभेलखौ जोङो दिनै लुगैदोंमोन मुलुगनां लेभेलावहाय जोंनि जे कालचार हारिमुखौ जोङो दिन्थिनानै जोंनि राव थुनलाइखौ दिन्थिनानै जोङो गोजोरै जोङो खाम सिफुं जथा लानानै थांनानै थानो आरो बेखौनो दिनै जोंनि गेदेमा बिथांमोना होलांदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोना जोंनो होलांदों। दा बेखौ दिनै फोथांनानै लाखिनाय आरो मुलुगनां दरबाराव बेखौ लानानै थांनायनि मोनसे सम फैदों आरो बे समखौ दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै मोनसे प्लेटफर्म होदों, जायगा होदों। दा ओंखायनो दिनै बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोननि थाखोमानानै थानाय एक्सट्रा अर्डिनारि जे कालचार बिथिङाव हारिमु बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङाव रोंखोमानानै थानाय बेखौ दिन्थिनायनि बा सुबुंनो समाजनो दिन्थिनायनि गावखौ सासे सुबुं सम्पद दानायनि मोनसे प्लेटफर्मखौ दिनै बिथांमोना मोन्दों आरो बेखौ लानानैनो जोंनि लाइमोनफोरखौ लानानैनो जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि जे कालचार जोंनि फक कालचार बेखौ मुलुगनां लेभेलाव लानानै थांनायनि जे मोनसे सम आरो सुबिदा बेखौ जों दिनै मोननो हादों आरो इयुनावहाय जों मोनलांगोन होननानै जों आसा दङ आरो जोंनि जे कालचारखौ गोजौनां लेभेलावहाय लानानै थांनायाव बिथांमोना रल आरो दायथ' लानानै दावगायलांगोन जोंहा फोथायनाय दङ। दा दिनैनि गेजेरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै खामानि मावदों। समाज फोसाबनायनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं बा गुबुन गुबुन बिथिंजों जोङो दिनै खामानि मावदों बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै। दा बेनि गेजेरजों जोंनि राव हारिमु जोंनि सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिंखौ जों जौगाहोनोबा जोंनि लाइमोनफ्रा मैखोमै रल लानांगोन आरो बेखौ दिनै जोंनि जाय सेनियरफोर समाजखौ न'खरखौ जाय ससाइटिखौ दिनै बेंबोदों खाबोदों बिथांमोना जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ गाइड खालायनानै लानानै थांबानो जोङो मोनसे जेबादि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा बर' माहारि दानाय जों हारिखौ जौगालु मोनसे थाखोआव लुगैनाय बेखौ निस्सय जोङो सानसे जाफुंहैनो हागोन आरो जों साफ्रोमबो बयबो दायथ'खौ लानानै जों दावगालांबानो हागोन निस्सय जोंहा फोथायनाय दं। जों बेवहाय बागुरुम्बा दावस्रि देलाय बैसागु मोसानाय लोगोसे गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै बेवहाय मोसानाय दामनाय बर'नि दोरोङारि दामजु दामनाय खाम सिफुं जथा गंगोना बेफोरखौ लानानै
बेवहाय वार्कशप जागोन आरो बे वार्कशपनि फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनै दङ बाहागो लादों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै बेवहाय सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना बाहागो लाफैदों निस्सय जोंनि जे लेजेन्ड अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जेरैबायदि बर' हारिखौ बर' माहारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय जेबादि खाम सिफुं जथा दोरोङारि दामजु दामनाय दोरोङारि मोसानाय बेखौ जेसेबां बिथांमोना हास्थायदोंमोन जे जोंनो मोनसे होलांदों बेखौ गोजोरै लानानै थांनाय गोजोरै जोंनि बर' हारिनो इयुन जेनेरेसननो होलांनायावहाय जोंनि लाइमोनफ्रा बेखौ लानानै रल लानानै जिहेथु दावगालांगोन जोंहा गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997